जेसेबांखिनि गिदिर लिडारानो जाथों बा आंखौ बुथारनो गावथारनो होसोथोङानो माथो आङो हारिनि खामानि मावनायखौ दोनथ'नाय नङा आन्दलन आको बार हब आपनालोके कइसे पीस एकट बोलो बर' हारिनि गेजेराव रुंगुल बर' राजु नार्जारिया प्रमद बर'नि बेरेखा बुंग्रा थानायमोनबा प्रमद बर'आ खोनासंनो गोनां जागौमोन नाथाय सोरनिबा खावलायनाय सोरनिबा बजबनायाव जाय गेदेरमा गोरों गोरा जोंनि बर' हारिखौ आन्द्रायनानै सोरबा गेदेरमाफोरनि साखाथियाव थानानै मावैखौ मावदों जौगानांगौ खामानिखौ जौगाबाय बेसेबां खोनासंबावनो डिमांड को लेके जिसमें वो लोग फुल फ्लेज स्टेटहुड और 6 शेड्यूल के अंदर कॉन्स्टिट्यूशनल सेफगार्ड अभी तक रिक्रूटमेंट सिस्टम जो है वहाँ पे बंद पड़ी है बेरोजगारी वहाँ काफी बड़ी है धन्यवाद तो 6 शेड्यूल के अंदर कॉन्स्टिट्यूशनल सेफगार्ड की डिमांड कर रही है जोंनि बर' माहारिनि जेंना जेंगोनाफ्रा माने जोबस्रांनो थांगासिनो दङ जोंनि बिटिआर काउन्सिलनि गोबां जेंना जेंगोना बियो जोबनो थांगासिनो दङ हाग्रामा महिलारी डाঙৰীয়া সেই সময়ত সকলোকে লৈ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক লৈ যদি চৰকাৰ চলালেহেঁতেন কোনোদিনা অবৰ সংগঠন আমাৰ বিটিচিৰ সেই সময়ত জন্ম নহলহেঁতেন 2 নম্বৰ আটাইতকৈ ডাঙৰ ভুল সেই বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত এটা খুব উজাৰিছিল কিয় উজাৰিছিল যদি হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়া খুব ভালদৰে শাসন কৰিলে হয় কেতিয়াও এনেকৈ পৰিৱেশ নাহিল হয় আপোনালোকে চাব এবাৰ নহয় দুবাৰ নহয় তিনিবাৰ বা তাতকৈ অধিক গোষ্ঠীগত সংঘৰ্ষ বিটিচিত হৈছে 2008 চনত হৈছে 2012 চনত হৈছে 2014 চনত হৈছে ভাতৃঘাটে সংঘৰ্ষ হৈছে এইটো কাৰ দিনত হৈছে भिडिअनि फुटिसाव खोनाखाबाय रुंगुल बर' राजु नार्जारि गेदेरमा रायजो राजानि जानानै एक्स एनडिपिफोरनि जानानै प्रमद बर'खौ बुंग्रा जानायमोनबा प्रमद बर'आ खोनासंगौमोन जेब्ला बुनसुआव रुंगुल बर'आ प्रमद बर'खौ सोंखारिदोंमोन अब्ला प्रमद बर'आ खोमा थिया थिया जानानै खोनासंदोंमोन राजु नार्जारिया साननैसो सिगां जयन्त बसुमतारीनि सायाव जोबोद बोराबदोंमोन गावनि पार्टिखौ बोराबदोंमोन अब्ला प्रमद बर'आ मोखां सोमसोम जादोंमोन जाय गेदेरमा दानि गोहो खुंथायाव थानाय एक्स एनडिपिनि जानानै गेदेरमा रायजो राजानि जानानै बुङोबा जोबोद प्रमद बर'आ खोनासंगोन लोगोसे दिनैनि समाव आं बुंगोन दानि गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा सोरबा रायजो राजाफ्रा थांखांनाय बाथ्राखौ बुङोबा जोबोद रागा जोङो दिनैनि समाव जाय गोहो खुंथायाव थानाय जेब्ला हारि दाङाबाजि मानो गले गले रायखांदों मानो रायखांदों जाय जोंनि बर' हारिनि गेजेराव रुंगुल बर'आ गोरों होननानै सिनायजानाय राजु नार्जारिया गोरों होननानै सिनायजानाय अब्ला दिनै थांखांनाय बाथ्राखौ मानो रायखांदों नाथाय बर'नि खोथा बुंदों बिपिएफ पार्टिनि एगेन्स्टआव बर' हारिनि गेजेराव एमपि हिरा सरनिया बिथाङा बर'फोरनि बेरेखा बिपिएफ हान्जानि बेरेखा बर' सोमजिहोदों बे समाव सम सम प्रमद बर'आ एमपि हिरा सरनियाखौ लोगो हमनायजों नुदोंबो खोनादोंबो नाथाय बे समाव दायनिगिरिया सोरबा प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बिथांनि बेरेखा फंबायसो बुंदों जाय जोंनि बर'नि बिपिएफ हान्जानि गोख्रों गोहो खुंथायाव दंमोन बे समाव सरनियानि सायाव फंबायसो राव बुंखो रावबो हायाखै सोरबा बिपिएफ पार्टिनि गेदेरमाफ्राबो बुंनो हायाखै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोनाबो बुंनो हायाखै नाथाय जाय गेदेरमाफोरखौ दिनै बिथांमोननि नामखौ खोनाबानो सोरबा दानि गोहो खुंथायाव थानाय जोबोद मोनामो जोबोद खारनाय मोनो दावराव देख्रेब अमर सिंह
आरो माखासे गेदेरमा बिथांमोननि मुंखौ खोनाबानो दानि गोहो खुंथायाव थानाय जोबोद मोनामो, जोबोद रागा जोङो। जाय बर' जोनोम होदों बर'फोरनि बेरेखा, बिपिएफ हान्जानि बेरेखा, नाथाय बिपिएफ पार्टिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्राबो एमपि नब सरनियानि सायाव फंसे बाराव बुंनो हायाखै। दुलाराय बर' फरायसा आफादनि गेदेरमाफ्राबो बुंनो हायाखै। जाय जनकलाल सार, पंकज इस्लारि सार, बिथांमोननि टीम, दावराव देख्रेब सारमोननि, अमर सिंह सारमोननि नाजानायाव बर'नि जाय हेडमास्टार, जाय जोनोम होगिरि एमपि सरनिया बिथांखौ जेब्ला जोख्लायनो हाबाय अब्ला बर'फ्रा थोर थोर गोजांस्रिवदों। बिथांमोनखौ आर'नाइ गोदोनायाव गानहोनो थाखाय, बिथांमोनखौ फेजेननो हानायनि थाखाय सोरबा अमर सिंह, सोरबा दावराव देख्रेब, सोरबा जनकलाल सार, सोरबा पंकज इस्लारि सार, सोरबा बिथांमोननि टीमखौ जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय रावबो सिनाया। जनकलाल सारा सोर, पंकज इस्लारि सारा सोर, दावराव देख्रेब सारा सोर, अमर सिंह सारा सोर, बिथांमोननि टीमा सोर, जाय गोहो खुंथायाव दं बिथांमोना रावबो सिनाया। बिथांमोनखौ गोदोनायाव आर'नाइ गानहोनो थाखाय सम गैया। नाथाय दिनैनि समाव थांनाय बाथ्राखौ गले गले रायखांनो हादों आरो बिथांमोनखौ जाय बर' हारिनि एगेन्स्टआव, जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोननि एगेन्स्टआव बर' जेब्ला जोनोम होदों, बिथांमोनखौ फेजेननो हानाय मानसिफोरखौनो सनमान होआ, बिथांमोनखौ दान्दिसे मोजां गाज्रि सावरायनो सम होआ, अब्ला दिनै बोरै गले गले रायखांनो हादों? दिनैनि समाव जाय बर'नि गोहो खुंथायाव दं बिथांमोनखौ बर' हारिनि गादब जानाय एक्सएनडिबिफोरनि मावनांगौ खामानिफोरखौ मावैनि थाखाय दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों, इउटुबनि गेजेरजों, बर'नि निउसनि गेजेरजों, गुबुन गुबुन चेनेलनि गेजेरजों खावलायदों जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय, नाथाय खोनासङा उफाय गैया। देंखोगिरिफोरनि हेफाजाब लानानै, दामगिरिफोरनि हेफाजाब लानानै, गान खनगिरिफोरनि हेफाजाब लानानै जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय गेदेरमाफोरखौ खोनासंगोन, गेदेरमा रायजो राजाफ्रा खोनासंगोन। देंखोगिरिनि हेफाजाब लानानै दिनै गान सुजुनो गोनां जादों। एसे खोनासंलांदो।